दिनै काजलगावनि एकदम मेन जायगायावनो दिनै दख'ना दखान खुलिदों बिनानाव जोंहा दिजुलि बसुमतारिया ओमफ्राय दखाना सिगाङाव बेयावनो दंमोन बे दा बाव सिगां एकदम फ्रन्ट साइडआव लाबोदों बिराद मोजां नाङो जोंना जेरै हिन्जाव माहारि जानानैबो रावबो ओरैनो जिरायनानै थाया बिजनेसाव माने बयबो थाइसे थाइनैखौ बयबो खामायनो लुबैयो न'खर संसार जानायावबो हेल्प होयो खुद आंबो मोनसे बिजनेस दङ आंनाबो बिदिनो रावबो जोङो ओरैनो जिरायनानै थाया हिन्जाव हिसाबै माने दख'नाफ्रा दानि जुगाव बयबो फेशन बिराद माने कम्पिटिशन जाबाय रावबो माने खमनि गानला आरोखि बिराद जोंना हाई लेभेलाव थांगासिनो दामफ्राबो बिराद फेमास जागासिनो बिनि थाखायनो ओरैनो थानो नाङा बयबो दखानखौ खुलिनाय बे काजलगाव दखान एरियायावनो बिराद दखान दङ बेहाय माने बर' दखानानो बांसिननो नाथाय जोंनि माखासे आइजोफोरनि दानाय लुनायाव एसे गोसोखौ एसे गैलो दानाय लुनायखौ माने खम जानो नागिरदों खिन्थु सिगां गेजेराव जादोंमोन खिन्थु दा बयबो दाफिनबाय माने खुन्दुङाबो बारायबाय जोङो गिदिर गिदिर दख'ना बिदि मोजां मोजांखौ दानो हायाबाबो जोंहा नैबे लकेल माइदिखौ जोङो एकदम न'आवनो दाथारो आंबो दायो आंबो माने बिराद मोजां मोनो आं बेखौ गाननानै जोंहा बेखौ न'आव एनि टाइमाव जों इउज खालामो ओमफ्राय बेखौ जों पार्टिफोर हाबाफोर जाहैबा बेखौ जों इउज खालामो आरोखि माने मोजां आरो बे कटनफ्रा जोंना बेखौनो होननो नागिरो आङो जे एमएस दख'ना स्ट'राव बयबो लांफै फुजानि थाखाय बिराद मोजां मोजां कालेक्सन फैगासिनो दा अलरेडि दंखायो जोंबो बाहायनो लायो इमारजेन्सि जायोबा जोङो एकदम काजलगाव जोंहा बासुगावनिफ्राय काजलगावथ' बारा गोजान नङा नालाय जों एकदम बे बिनानावनिफ्रायनो लायो जोङो दख'नाखौ नोंथांमोनाबो फै लांफै दानि जुगाव माने जोङो बांसिन जोंनाथ' नै मेचिननि दानायखौ बयबो बन्द' खालामबोगासिनो दा ओंखायनो गाव गावनो न'आवनो दा माने न'आव दानायजों एकदम साबसिन जायो न'आवबो दा ओमफ्राय पार्टिफ्राव गाननो थाखाय बेफोरखौबो बाय मानो होनबा बे जाय उइभिं खुलिदों बिथांमोननियाबो थांनानै थाथों बिनि थाखायनो बयबो माने हेफाजाब होलायलायनांगौ आरोखि